प्राय 24 भुटान टिप्रा मथानि पुस्राइदेव बोरमा बुगानो यूथनि वाइस प्रेसिडेंट पुस्राइदेव बोरमा बिनि नेतृत्व नुखराया चिनी पकड़ा बिनि नेतृत्व प्राय 24 परिवार बरक टिप्रा मथानि याखिनाय भारतीय जनता पार्टी बरक जुगान थाइका एवं बरक मोदी मानिक शाहजीनि डेभलपमेंट नाहारे जे एडिसियो जेबे चिन भारतीय जनता पार्टी नि राज्य सरकार जेबे उन्नयन थाइजाबाय दङ उन्नयन नाहारिनो बरक चिनि भारतीय जनता पार्टी नि बानादम फाइका आं बरनो खबै खबै नाम सबो एवं आगामी दिनो तेबो गोबां बरक फाइतङ भारतीय जनता पार्टी ओ लाइन नमला जा तैबान क्वाते खायने क्वागै दङ आबनर किसुनि परनुनाय नरक नखना बिनि नेतृत्व बखरसा यूथ नि वाइस प्रेसिडेंट टिप्रा मथानि पुस्राइदेव बोरमा दीर्घदिन बहुत जगह तो अपने बागे जाति बागे काम करे पैका तो जगह कौन पैसिमी कोनो किसु बनु हुलिया टिप्रासन बागे के कौन सलाई लिया हन्या अब माइक बिस गांव सिबि थांगे कौन सलाई का किंतु जाति तो अपन बागे कोनो किसु फाइनल बागे वांसु माने करे बो अपनो वांसु गई बा अपनो नाहारिनो एकमात्र बीजेपी नो विकल्प पार्टी बतिनि चिन पार्टी जयनि थाइका बंनो जों खाबाय खबाय लामसगो एबं जों आगामी दिनाव खा थांसा गायनाय सिनि टिप्रासन मोथांना बागे एडिसिनो करप्शन नि मुक्त खायन बागे जों सामु खायथांनाय अब हायकानि सिनि गोबां मा बरबाय जों खा थांजाखाय जों सामु खाय आं बीजेपी बाना रमगाखे आसे आनि के नट पार्कजलनि पासमंगवाननि यूथनि वाइस प्रेसिडेंट आं फाइमेका सामु क्लेमने एकदम साया जे आं बाबिमति सामु क्लेमनिया आं बागा आं साबने गई आं अ जागा ताबु सामु क्लेमनि फैका नि लगी बस फैमिली रखतो आं लगी सब फैमिली दङ इनके नों माने साबना हामजा कोक बिसिर कोक बुखाव ताबु आइ के दां मथ ना हामजा गई खलाय दङमनि गा आं जे बाबिमति सामु क्लेमालिया आ जागाव गा गा आ जागाय आं नखरै या थाव बीजेपी आं सामु निनि बुमुं आं बुमुं सालाय जाबा गामि रामत बोलनि आजि दङ सिपिएम खलाय दंदो सिपिएम खलाय आं सम्पादक सिपिएम नि सम्पादक निफ्राय काके देब्रा जखम थाफायफोर काके आना ताला खबर नों फादि जों बाक्सा बादाराव तिसखा आसे ति आसा जों नरक तिखरके आम थामिनो थांका ताब सब पजजा पारना खर साखरना कोनो दाम लिया बरा नरकिका के आं दंबाय थाबाय ताम आं सासा मिका सामु तंथेन बाहाय एरेतमे हाय ए नरकरनो चुबु आगे तो कासेन बादा तो जुमाराम ना एदिके तो जुमा सापना नों बखा दुखु नांजा खाता बखा दुखु नांगा परनो अब का कचिन बिबि परनो बेबन का एको साता परिवार ना आपनो न दारा नों थांगर दा दिनो सिम फयो थांगर दा जुम दंगो ओ आगमको जुम नाय ओ तबो गुसता आगे बरो न फानि न आं नियाबो थांगा मिटिं थाने बसरा फादि थाबो माके जों कक साय गता नि नखलको खरब बस जिनो सुलो बुता सुलो बुता ना नों सयसयना हामजा गै फाइसुक नाले हामजा के फैजा अलो दा हानि बाना सिमि रमै बडमानिखा आयंगं तंना आबो तो करि आबक तंगला इनके निनि बुमुंखे सिपजारा गामिखे नबुरा द हामबाय